एमएलएआथ' जोंनो जेबोखौनो होखायाखै सरखारखौनो बेखौ रुलखौ मोजां मोनथाराखै आङो जोंनि बे लामाखौल'सो नांगौबा मोजां बे बेसे गोबाव जाखो देरानाया दासिमबो 10 बोसोर जाबाय दासिम जाबाय जोंनि बे माबा इथा जाबनाय लामाखौनो दोंसेबो होनो हायाबा अन्थाइ बालाबो गारनो हायाबा जोंलाय मानो नांगौ बेखौलाय जों बे अरन माबाल' जों गोजोनाना जोंनो बे गथ' गथाय थांनो थाखाय साइकेला सामफ्रामबो माबा खालामनांगौ माने जोङो लामा सामाखौ बिराद जाजानो लुगैदों आरो जिथिं थांनाय बे लामाखौ बिराद जाजानो लुगैदों आरो माने माबाना बिराद खस्थ'यै सोलिनानै दं आरो दा ओमफ्राय नै दा दैज्लां सफैलायबाय नालाय दैज्लाङानो बिदिनो दैज्लां सफैबाय थायो जाया जानो रोङा आरो नोंथांमोना दा जि लामाजों फैदों बे लामानि थासारिया माबायदि आरो गोजौआव दालां नुदों दालाङाथ' बोसोरसेबो थाङाखै बेखौ जों मिथियो मा बुंगोन दा बे समाव बे दालांजोंथ' बोसोरसेयानो थाबायजाखाया ओमफ्राय नैबे दैजोंबो बिराद मानसि हान्थियो ओरैहाय ओरै सानजानिफ्राय फैयो ओमफ्राय ओरै खोलानिफ्राय फैयो बिराद खस्थ' बारनांगौ जायो आरो मटर माबाजों बाइकफोरजों ओमफ्राय आरो जोंबो साइकेलजों हान्थिग्राफ्रा बिराद खस्थ' भट बिफैनायाव माबायदि बिफैयो ओमफ्राय बियो एमएलएआथ' जोंनो जेबोखौनो होखायाखै अरुनदय मोनगोन ना मोना अरुनदयखौलाय मोनदों माने जोङो लामा सामाखौ बिराद जाजानो लुगैदों आरो जोंथिं थांनाय बे लामाखौ बिराद जाजानो लुगैदों आरो माने माबाना बिराद खस्थ'यै सोलिनानै दं आरो दा ओमफ्राय नै दा दैज्लां सफैलायबाय नालाय दैज्लाङानो बिदिनो दैज्लां सफैबाय थायो जाया जानो रोङा आरो दासिमबो लामाया जानो रोङा आरो नै दा दैज्लाङाव बिराद खस्थ' जासिगोनलाय मानसिफ्रा बे दालाङा ओरैनो नों नुनायाव बोसोरबेसे जाखो बायदि ओरैनो आन्दाज दालाङा बोसोरनैयानो थांनो थाङाखैथाय दसेनो गाज्रि जाजोब्बाय औवानि दालां नालाय जोरा ओमफ्राय ओरैथ' गासैबो दैयानो मोनथाम दंखायो राङा माबा ककिला दै मोनसे ओमफ्राय बे कार्बि दारा ना माथाय ओमफ्राय जोंनिथिं मुदुफुल दारा मोनसे एखे रायैनो बेहाय गिदिर दै दंखायो बारनो हाखाया बेहाय दैखौ फरायसा फरायसुलियाबो थांलाय फैलाय दिगदार जायो आरो खस्थ' बेहाय आरो दालांजों हनै दालाङानो नायजाला हनै दै बारनो हायाबा थादोलाय गथ'फ्रा स्कुलाव थांनाया बे सनापुर स्कुलाव इसिबां थाङो दनफुरनि फैयो ओरै माबानिफ्रायनो फैजोबो गासिबो जोंनि सिबारिनिफ्रायनो फैजोबो सरखारखौ सोलायनायखौ लुगैगोन ना लुगैया आंथ' सरखारखौनो बेखौ रुलखौ मोजां मोनथाराखै आङो जोंनि फिसाजोमोनहा एसे खस्थ' फुङाव थांबाय माबानो मा होनो मानिबा थाखाय थांदोंमोनलै बिसोरो फुंनि 4टा 3टायावनो थांदोंमोन बिसोरो बे उरफुलाव थांदोंमोन आरो ओमफ्राय बिसोर गथ'फ्रा दाबो जेबो मोनाखै दा फरायनानै नै डिग्रि बारलायबावबायसो बिदि आरो जेबो होआखै बे जोंनि गथ'फोरनो खोमसियाव खुवा खुनायाव थांदोंमोन आरो मानिबा थाखाय थांदोंमोन आरो फैसा बिनो होननानै गैया जेबो मोनाखै भटखौ जों सोलायनांगौ आरो दायो होनाया मोजां सोलायनांगौ जोंनि बे लामाखौल'सो नांगौबा मोजां बे बेसे गोबाव जाखो देरानाया दासिमबो 10 बोसोर जाबाय दासिम जाबाय जोंनि बे माबा इथा जाबनाय लामाखौनो दोंसेबो होनो हायाबा अन्थाइ बालाबो गारनो हायाबा जोंलाय मानो नांगौ बेखौलाय जों बे अरन माबाल' जों गोजोनाना जोंनो बे गथ' गथाय थांनो थाखाय साइकेला सामफ्रामबो माबा खालामनांगौ साइकेलाथ' जौगानायखौ नांगौ आरो साइकेला मास मोनसेयाव खैबार सोलायनांगौ गथ'फ्रा अन्थाइ लुन्दा लुन्दि हाब्रु दैब्रु साइकेला स्कुलाव थांनो थाखाय बेसे खस्थ' जोंफोरनि फिसाफ्राथ' बारग'लांजोब्बाय र' होमबाबो जोङो लामाखौ मोजां लुगैयो आरो इयुनाव मोजां जाजानो लुगैयो आरो माने गथ' गथायनि थाखायबो जों मोजां जाजानो लुगैयो माने लामाफ्रा स्कुलाव थांनायाव मोजां जाथों आरो जागोन दे